नाथाय दुखुनांथाव बे एखे दुलाराय बर' फरायसा आफादानो बड'फानि उननि दैदेनगिरि बिथांमोनहा दा हारिखौ बोखावनायनि बिथांमोनहा नाजागासिनो दङ। बिथाङा सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि बारगा खामानि मावनायनि थाखाय जाथावि माखासे एबसुआव थानानै गाज्रि माखासे जुनार आखु दिन्थिनायनि थाखाय बियो दिनै एबसुनिफ्राय होखारजानाय। दिनै नोङो बेसेबां आदर्शनि खोथा बुंबाय, बिराद आदर्शबाननि खोथा बुंबाय, बड'फानि खोथा बुंबाय। दिनै आं बुंगोन कास्टम बायदि मानसिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंखौ लानो बे कास्टमा सासे जुनार आखुनि मानसि, बिथाङा कुनु आदर्श गैयै सासे। खुलुमबाय, आं बे समाव मोनसे सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। रायजोफोर, नोंथांमोना थाम्बनेल आरो इन्ट्र' भिडिअ नायनानै मिन्थिखाबाय जानांगौ आङो मानि सोमोन्दै आपडेट लानानै फैदों। कास्टम बसुमतारी बिथांखौ गोख्रों रावजों सोंखारिदों बिश्वनाथ जिल्लानि एबसुआ। बिश्वनाथ जिल्लानि एबसुआ दिनै खौरांगिरि मेलनि गेजेरजों कास्टम बसुमतारी बिथांखौ मा गोख्रों रावजों सोंखारिदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रो। बेनि उनावसो नोंथांमोना गाव गावनि गोसोनि साननायखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायबानो जाबाय। बेयाव माने बे खोथा बुंनायखौ जोङो गोबां दुखु मोनदों आरो बेजोंनो सासे गोबां दायो ओरैबायदि माने मानसि ओंखारदों जाय बै समाव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथाङा लोगो गाहाय नेहाथारिमोन कास्टम बसुमतारी। बिथाङा दाख्लै जोङो बिथांनि गावनि पेजआव जों नुदों, बिथाङा ओरैबायदि बुंदों दिपेन बर'खौ बिथाङा बड'फानि आदर्श, बड'फानि माने माखासे थांखि जि सिमां बिनि खोथाखौ बिथाङा बुंनो फैदों। बिथाङा दिपेन बर'खौ फोरोंनो फैदों। नाथाय आं बिथांखौ दिनै बुंगोन, जोङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानाय जों बिथांखौ बुंगोन। बिथाङा बुंनांगौआ जाहैबाय बिथाङा सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि बारगा खामानि मावनायनि थाखाय जाथावि माखासे एबसुआव थानानै गाज्रि माखासे जुनार आखु दिन्थिनायनि थाखाय बियो दिनै एबसुनिफ्राय होखारजानाय। दिनै नोङो बेसेबां आदर्शनि खोथा बुंबाय, बिराद आदर्शबाननि खोथा बुंबाय, बड'फानि खोथा बुंबाय। दिनै आं बुंगोन कास्टम बायदि मानसिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंखौ लानो साजिया। मानोना बियो एबसुआव थानानै एबसुनि थांखि संबिजित, बिथाङा बे संबिजित बायदि बिथाङा खामानि मावनो हायाखै। बिनिखायनो बिथांखौ गेजेर ससेयाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांखौ दिनै बहिष्कार खालामनो गोनां जादों। नाथाय बेबायदि मानसिया दिनै मानगोनां दानि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा माने गोबां माने एडभाइस होनो थाखाय बिथाङा खोथा बुङो। नाथाय दिनै बेबायदि कास्टम बायदिनि जि बुंनाय, बे बुंनायखौ मालाबाबो रायजो राजाफ्रा खोनासंनाङा। बे कास्टमा सासे जुनार आखुनि मानसि, बिथाङा कुनु आदर्श गैयै सासे नेता। बिथाङा दा दिनै बियो गावनि माबा मोनसे लाबालाबनि थाखाय बिथाङा बिपिएफ हान्जायाव थानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ रायगासिनो दङ। दिनै बिपिएफआव बिथाङा माबा मोनसे लाइमोन गांखंनि माबा मोनसे बिबान दङ, बिथाङा गोबां बाथ्रा बुंगासिनो दङ। दिनै जों बेखौ खिन्थु मालाबाबो जोङो सैज्य खालामनो हानाय नङा। आरो दिनै जोङो नुदों सासे दङ एबसुनिफ्रायनो होखारजानाय, बिथाङा बै समाव क'क्राझार जिल्ला एबसुनि सासे गाहाय नेहाथारिमोन। बिथाङा जेराव दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जौ जुवा फुजा मेलाफ्राव जौ जुवा होनायखौ बन्द' खालामो, नाथाय बिथाङा सासे गाहाय नेहाथारि थानाय समाव जुवा होनायनि मुङाव जुवादारफोरनिफ्राय बिथाङा फैसा लाखुमानानै दिनै जिल्ला एबसुनिफ्राय बिथाङा एरख'जादों। दिनै बेबायदि माखासे एबसु बायदि माखासे गोथार आफादाव थानानै जायफ्रा एबसुनि आदर्शखौ, एबसुनि संबिजितखौ बिथाङा संबिजित खालामनो हायाखै, बेबायदि मानसिफ्रा दिनै खारै खारै बिपिएफआव जमा जानानै दङ। आरो बयनिख्रुइ रायग्रा मानसिफ्रा दायो बिसोरबायदियानो। दा बिनिखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दिनै जायफ्रा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ रायदों, बेबायदि माहारि आफादखौ रायदों, दिनै बिथांमोना समाजनि हारिनि थाखाय मा खामानि मावबोदों नोंथांमोना बिसोरखौ नाय। दिनै बिनिखायनो जोङो प्रहलाद बसुमतारी आरो जोंहा कास्टम बसुमतारी बिथांमोननि जि मा होनो आसारखान्थि आखल आखु, बिथांमोननि आखल आखुखौ एसे नोंथांमोना सिनाय। बिनिखायनो दिनै जोङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै प्रहलाद बसुमतारी आरो जोंहा कास्टम बसुमतारी जि दा माने
खोथा बुंबाय थानाय बिथांमोननि बुंनाया एकदमबारे ओंथि गैया जुक्ति गैया गावसोरनि आखल आखुआनो जाया दा बेनिखायनो आङो खावलायगोन बिथांमोना दा जि एलिगेसन होदों बियो मालाबाबो नङा आरो एबसु बायदि गोथार आफादा मालाबाबो फेरलेबसेबो बर' जाथिनि खहा जानाय बर' जाथिनि जोबस्रांनाय बर' हारिनिखौ मालाबाबो जोङो गाहाय थाखोआव थांनाय दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै रावबो बेबायदि गाज्रि खामानि मावनो हाया दा बेनिखायनो जोङो नोंथांमोनखौ खावलायगोन नोंथांमोना दिनै गोबां राजनितिगिरिफ्रा गावसोरनि मुलाम्फानि थाखाय दिनै गोबां माने पर्टेल निउसनि पर्टेल निउसनि जायफ्रा पर्टेल सालायो जायफ्रा माबा खालामो मिडिया आइटि सेलनि मानसिफ्रा आल भाल दिनै बखिगासिनो दङ दा बेनिखायनो दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो खावलायगोन बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों खावलायगोन दिनै जों बेखौनो गोजोननाय दङ जोंहा दिनै दिपेन बर' प्रमद बर'नि दैदेननायावनो दिनै जोङो बिश्वनाथ जिल्लाया थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि एकर्ड बायदि जोङो 3.1 आव थानाय बायदि दफा बायदि दिनै नैबे बिश्वनाथ हालामनिफ्राय गासै 42टा गामिया दिनै जोङो बिटिआरआव हाबबाय बियो उदालगुरि जिल्लाजों सरजाब जानानै दङ दा बेजों लोगोसे माखासे गोबां गामिफ्राबो दिनै लिस्टआव दङ बियो हयथ' खोब खम समनि गेजेराव जोंनि जिल्लायाबो दिनै जोङो बिटिआरआव हाबनो मोनगोन दिनै बे एकर्डखौ दिनै बिटिआर बायदि बे एकर्डखौ आरो जाय आफादा दिनै हर सान जोंनि बे जिल्ला सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ माने बिटिआरआव सोसननो थाखाय खामानि मावदों बेबायदि एकर्डखौ लानानै राजनिति खालामबाय थानाया जोंनि थाखाय गोजोनथाव नङा बेनिखायनो आङो बिटिआरनि दैदेनगिरि बिटिआरनि माखासे मेलेमजिबि माखासे मानसिफोरखौ दिनै जोङो जोंनि जिल्लानिफ्राय खावलायनो सानदों नोंथांमोननि बे जुद्धआव नोंथांमोननि बे नांलायनायाव नोंथांमोननि बे जुजिलायनायाव जोंनि बे हाबनो लानाय आगानसे आगाननै दावगानाय समाव नोंथांमोननि बे नांलायनायाव जों बे बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्ला मोननैया जेन बोलि जानाङा बेखौसो आं खावलायो दा बेनिखायनो जों लुबैयो गोरोबलायनानै खौसे जालायनानै दिनै बोरै जोंनि जि आद्रा थानाय खामानि बे आद्रा थानाय खामानिखौ बोरै नोंथांमोना माने मावफुंनायाव जोंखौ मदद होयो दा बेखौ नोंथांमोना मदद होनो थाखाय आङो दिनै बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै नोंथांमोननि नैबे बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों नोंथांमोनखौ आङो गासै सेक्टरनि गासै रायजो राजा बिटिआरनि थाखानाय गोजाम बिटिआरनि गासै दैदेनगिरिफोरखौ आङो गुरै खावलायहरो गोजोन्थों